खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 27 जुन 2023 बारायजायो मंगलबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय तेजपुराव सासे सुबुङा गावखौनो डिसि होननानै नंखाय सिनायथि होनानै माखासे सुबुंनिफ्राय जाख्ल'नाय आरो रां दाबि खालामनाय हुमखि होनायनि जाहोनाव पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय अंकुर सयकिया गावखौनो डिपुटि कमिशनार महरै सिनायथि होनानै बे जाथायखौ खालामबोगासिनो दंमोन। शिबसागर जिल्लानि सिङाव थानाय आमगुरियाव सासे सेंग्रा जालाया फख्रि बायदि हाखराव सानस्रिनो थाखाय बारजुमनायाव दैयाव गबनानै जिउ गोमादों। थैनाय सेंग्रा जालानि मुङा जाबाय अनिर्बान बर'आ बे बोसोराव HS पास जादोंमोन। अनिर्बानआ गावनि लोगोफोरजों फुटबल गेलेखांनानै हाखराव दुगैनो थाखाय बारजुमनायाव बे जाथाया जादों। बिहार रायजोनि वैशाली जिल्लानि सिङाव थानाय हाजीपुराव गंसे डायरी फेक्टरियाव गेस लिक जानायनि जाहोनाव सासे मावथि लेबारा जिउ गोमादों आरो बे गेस लिक जानायजों गोबां सुबुंफोरा हां लानायाव जेंना जानायनि उनाव बिसोरखौ फाहामसालियाव थिसननांगौ जादों आरो बे जाथाया हाजीपुरनि राजप्रेसारियाव जादोंमोन। गोदान बियाब दाफामनाय डिलिमिटेशननि सायाव बनसु आफादजों लोगोसे गुबुन गुबुन आफाद गौथुमफोरा खौसेयै मैयाहाय भारत हादरनि हादरगिरि द्रौपदी मुर्मु बिथांखौ लोगो हमनानै आसामाव लकसभा आरो बिधान सभा बियाब दाफामनाय, आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनाय, बारग' उन्दैफोरनि जेंना आरो बायदि बायदि जेंना आयदाफोरनि सायाव गुवारै सावरायलायदों। बर' लाइमोनफोरखौ लानानै एबसुनि महराव बर' लाइमोनफोरखौ लानानै NDBनि महराव गबिन्द बसुमतारी बिथांमोना दिनै बर' जातिखौ थगायबायनानै गरजन मोसाहारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखा बुंथिदों। बर' लाइमोनफोरखौ लानानै एबसुनि महराव बर' लाइमोनफोरखौ लानानै NDBनि महराव गबिन्द बसुमतारी बिथांमोना दिनै बर' जाति बिप्लबी हारिखौ थगायबाय। हाबाफारिया उदालगुरियाव जागायाखै, बियो चिराङाव जागायबाय आरो जोंहा नै दा उदालगुरियाव सेकेन्ड बार आरो बिनि उनावहाय जुलाइनि 4 तारिखआव क'क्राझारावबो जाबावगोन आरो बिनि उनावहाय बाक्सायाव। आं सिगाङावनो होनखादों जे दिनैनि तारिखआव बिकल्पआ राजनितिक पार्टिनि बिकल्पआ BJPबो नंला। BJPआ हादोरखौ थगायबाय, गासै जाति जनगोष्ठीखौ थगायबाय, धोरोमखौ लानानै हारिखौ लानानै भाषा भाषिखौ लानानै थगायबाय। ट्राइबेल बिर'धि बे गभर्नमेन्टखौ दिनै बिटिआरआव रावबो वेलकाम खालामला आरो BPFआबो बिनो दिनै कंग्रेस गैया, बिथांमोनहा BJPजों थांनायाव BJPजों थगायजाबाय, जोगार जाबाय आरो रायजो राजानि गेजेराव बिथांमोना रायजो राजानि नेतृत्व लानो हाला। UPPआबो बेनो। दा बेखायनो दिनैनि बे जोंनि अफिसियेल जगदान बियो जागायबाय उदालगुरियावबो आरो बे जयनिं जानाया हाजार हाजार लोब लोब रायजो राजाया BJP नागारनानै BPF नागारनानै UPPL नागारनानै फैसिगोन आरो मा बियो एखेबारे दिनैनि रुपा साखार जाबाय। दिनै बे उदालगुरिनि जे थासारि आरो गोदान जे डिलिमिटेशननि जे सेगमेन्ट MLA सेगमेन्टफोरखौ बानायनाय बे माबाखौ नायोबा पिक्सारखौ नायोबा कंग्रेसखौ बिथांमोना हानि खालामनो नाजानाया कंग्रेसनि बेनिफिटसो जादों। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।